लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेयावनोसै जायखिजाया आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लोगोफोर अन्नानै बै गोजा बाटनखौ क्लिक खालामना हो। आं जेबो मिथिया, क्लिक जानांगौ। हेलौ लोगोफोर, मा खबर? दा नोंसोर नायगासिनो आलु बर' इउटुब चेनेलाव गासिखौ बरायहरनाय थाबाय। ओरैबायदि खोथा सावरायगोन नोंसोरनि सिगाङाव, ओरैबायदि खोथा शेयार खालामनो सानदों। प्लेबय ना लेडि बय, बेनो जादों सेक्सि बय। आंजों लोगोसे बुं खेबसे सेक्सि बय। I think I'm cute. I know I'm sexy. I've got the. Hoi, hai. खर'आव पुरा सिखर जानानै गारलानाया। हाय बेबायदि सेंग्राखौ सोर सिख्लाया फाग्लि जाया जानो? आयु हाय आयु फाग्ली जाजोबगोन सिख्लाफ्रा नुबानो। आयु हाय यार कल मुझे पुलिस ने गिरफ्तार कर लिया और जब मैंने इंस्पेक्टर से पूछा कि मुझे क्यों गिरफ्तार किए तो मुझे ही बोलने लगे कि भाई तूने हर लड़की का दिल चुराया है इसीलिए। तो इसमें मेरी क्या गलती है? हाय मासे हेंसम नुदों। हाय आयु सोर सिख्लाया फाग्लि जाया जानो बिनि समायना महरखौ नुनानै, बिनि हेन्डसाम सेक्सि बय। आयु सोर सिख्लाया फाग्लिया जानांगौ जाखो? हाय भाई मम्मी कहती है बदमाश लड़कों से दूर रहो, लेकिन मम्मी को क्या पता कि इन बदमाश लड़कों का लीडर ही मैं हूँ। दाना माने गुंडानिसो लीडर जाहैदों ओरैबायदि। कभी ये शकल तो देखो आईने में, शकल कैसे, शकल तो देखो। भाई मैं कुछ जरूरी काम से चांद पे जा रहा हूँ, किसी को अपने जानों के लिए तारे मंगवाना हो तो बोल दो, लेके आ जाऊंगा। बै जोगोनाथ खर'खौ लानानै, बै सिखर जानानै गारलानाय बे खर'खौ लानानै बै अख्राङाव थांनो हागोन नोङो। मासो मोजां सारि फुनानै माने बै अख्राङाव थांगोन जाहैदों। आयु मा सुरित खोथा। मैं सिंगल था, सिंगल हूँ और सिंगल ही रहूंगा। है किसी लड़की में इतना हिम्मत तो मुझे पटा के दिखा दे। दासो लाइनाव फैबायना। नों सिंगेलैनो थाखानांगोन। नोंनि बे खर'आव सिखर जानानै गारलानाय खर'खौ नुनानै सिख्लाफ्रालाय होनखागोन ना। सोर सिख्लाया नोंजों फैनांगौ जाखो? रावबो सिख्लाया बेखौ पटायनो हाया जाहैदों। मोनगोन ना मोना बेखौ गमानो गैया बे सेंग्राया। गावखौसो पटायनानै खिथानांगौ जाहैदों आरोखि। नायदो एटिट्यूडखौ। भाई कुछ दाढ़ी वाले लौंडे समझते हैं कि उनसे बंदियां सेट हो जाएगी, लेकिन कभी मेरा फेसबुक और व्हाट्सएप खोल के देख लेना, लड़कियों का लिस्ट खत्म ही नहीं होगी। Te llamo para que vayas a recoger las paelleras. ये वाला है, हम तो सुटिया है ना, हमसे कौन पताएगा? नोंनि बे सिखर जानानै गारलानाय बे खर'नि स्टाइलखौ नुनानै सोर सिख्लाया फाग्ला जाया जानांगौ जाखो? जाखागोन सिख्लाफ्रा। पूरा सिंगल है, चांद सिंगल है, मैं सिंगल हूँ। मतलब इस धरती पे जितने भी कीमती चीज है ना वो सारे सिंगल हैं। गोदै राव बुंनानै माने बियो गावखौनो सिंगेल, हाथरखिया सिंगेल, अखाफोरा सिंगेल होननानै माने बुरखायनानै, मिथिबाय? सिख्लाफोर दा आंथ' बुंखायो, बोरैबासो मोनखायो आं बिनि महरखौ नायलाय मोजां नाय। हाय मिथिबायना? जाय बे हौवाखौ हाबा लायोना, मिथिखादो बिनिनो माने समायना सिखर जानानै गारलानाय बे खर'आ बेबायदि समायना जागोन आरोखि। नायलांदो सेंग्राया बे सिख्लाखौ लायो, बिनि समायना महर जागोन, मिथिबायना? यार मैं 1.25 करोड़ देशवासियों से पूछना चाहता हूँ, मेरी भी एक गर्लफ्रेंड होनी चाहिए या नहीं? मेरे भाई होना है, चिंता मत करो मेरे भाई, बहुत अच्छा सा सुंदर सा लड़की आपको मिल जाएगा। मेरे भाई मैं ये वीडियो को सिर्फ जोकिंग के लिए बनाया हूँ, कुछ गलती हुआ तो मेरे को माफ़ कीजिए, मैं जोकिंग के लिए किया है, प्लीज़ बुरा मत मानना, आपको बहुत सुंदर सा लड़की मिल जाएगा। थैंक्स।